Ini logoफोर माने दैमुखौ लानो फैदोंमोन आरोना ओमफ्राय दा नै ओंखारबोबाय ओमफ्राय नोंथांमोननो सोर दिन्थिनायनि आरोना लोगोफोर नायबानो जाबाय नैबे नोंथांमोनाथ' सिनाय हादोंनो ओमफ्राय बेखौबो सिनाय हादों बांसिन रिल्सफोराव नुबाय थायो नैबे जाबाय एन महिलारि माने बाजै आरोना ओमफ्राय नै आदा दिन्थिनायनि आरो सोर दंबावो एकदम माजों फैदों नोंसोरो माबे नोंसोरना बाइकआ नैबे नै लोगोफोर ओमफ्राय एन महिलारिनि बाजैनि आदाखौ दिन्थिनानैसै आङो नैबे आरोना लोगोफोर नैबे जाबाय आदा ओमफ्राय दिन्थिनो जायो बाजै आरोना फार्स्ट टाइम नुबाय बाजैखौहाय थांसै होमबा जामारसै बिरियानि नै ओंखारजोब्बाय आरोना नैथिंगालि आरो नै गुग्गा मास्टारा भिडिअ खालामगासिनो नै गारिया होनाय बे गारिया नुबाय दा बाजैया थांथ'ला मानो नै आदायाबो थांथ'ला आरोना मानो नांला आदाया थांथ'ला लेंहराखैबा सानदुंबो नुबाय आरोना लोगोफोर नै अखाबो हादोंमोन ओमफ्राय दा सानदुं नुबाय थांलायनोसै ओमफ्राय दिन्थिलायनोसै जेम्स आदानि हाबायावहाय मा दिन्थिनो हायो नङा होमबा लोगोफोर आन्दायनो हागौ बेनिखायनो नेगासिनो एन महिलारिखौ नै नेगासिनो साथाम नै नैथिं दोङो दङ ना ओमफ्राय नैथिं दोङो गुग्गा मास्टार नै आजिखालि गारि फैगासिनो साथाम गाखोदो पुलिस माबा सेस आरो कन्टिनिउ बैसोखौ खोनादों साथाम ज' दंखायो गिया सेस गासैबो ब्लग लाबाय नालाय बेनिखायनो आंबो एसे लाफा लायबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिगासिनो बिसोरो नै बिसोरबो ब्लग लागासिनो नै पुरा ब्लग लागासिनो ब्लग लाबाय होनबा आदा ब्लग लाबाय आब'खौ खालामदो नोंखौ बाजैखौ खालामदो नोंखौ बिसो बानायगोन नों बानायला नों बानायबासो मोजां नायनो फैनायाव ओरैबादि गोजान जायगाया गोजान ना जोंनाथ' आरो गोजानबावसो बै टावारावसो थांबावलायनांगौनो हाबाया आरो गोजानबावसो होनलाय बा गासैबो ब्लग खालामगासिनो नुबाय दा नै फट'बो लाबोनोसै नै गारि खारगासिनो फट' ला थामनेलनि थाखाय फट' होनो नै थामनेलनि फट' दालां सायावहाय भिडिअ लानानै थांगासिनो नै लामाफोरखौ नायबानो नै जोंना गुपिया माबायदि सालायदों मोद्ला मोसि सालायदोंलै बियो मोद्ला मोसि नोंसोरखौ आङो आलासि मानसिखौ मा साफ्राव नांगौ नामा मोजां नै नायलाय लामा साफ्रावो बिलायबाय लानानै बिसांखौ हा नोंना बिसां माबे टावारा खैथा दं 5G टावारा ना फुल 5G नालाय नै लानानै मोनफैबाय आरो ना बिसोरखौहाय मोनफैलायबाय जेम्स आदानि न'आवहाय हाबायाव फाइनेलि नै डाबल स्टेन्ड डाबल गोलैनो हागौ स्टेन्ड हागोन थांजागोनलै डाबल स्टेन्ड थेवबो खाजोला फैदों नै हा मेदामा बाजैया मोदायजो माने सिदे दे ह बिराद साफा नुदों ना केमेराया हा बिराद साफा नुदों नै दामिना
आदायाहाय साफा जाना फैदों मालाय खमि आइफन नै मोनफैबाय दा हाबलांसै आंथ' मोनफैयाबाय नै बिसोरो लायनो थांदोंमोन नालाय दा मोनफैलायबाय आरोना लाना फैनानै आंबो लाफिनबायलै दानि बावैसो लादोंमोन थेवब्लाबो लाफिनबाय आरोना डाबल नै नायदो भिडिअ नै भिडिअ खालामगासिनो बिसोरो नै फार्स्ट टाइम लोगो मोनदों आदा गोजोननाय मोनबायलै आंहाबो बुंनांगौ जेबो गैला बाय नोंसोर आंनि हाबायावसो लोगो मोनबाय आदाखौ बोथोरबाबो आङो बिजिमोन गारि सालायनो थेवब्लाबो रायलायदों आङो गोसो जादोंमोन मिथुन चक्रबर्ती मिथुन हनै जाबाय ना जों मोजां सिगां जानानै देरहासार आदा नै लोगोफोर फास बबेनिफ्राय नुजाबोखो नैथिं सारखौ नायबानो जाबाय नोंथांमोनाथ' नुखायो फेसबुकआव बुंना होदो माबा मोनसे मथ' दा माबा मोनसे बुंना होदो मा बुंबावनो माखासे खोथाफोरानो ओंखारा मोननांगौ बादि मोनाखै नालाय हिनजावखौबो मोनाखै गोसोथोनाय मोनाखै नामा मोनाखै नै लोगोफोर गासै भिडिअ बानायगासिनो नै